जय बर' हारिनि फाइनालि नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौ आं बिराद दुखु गोनां बानाय सानबाय। आं सिगाङावनो बुंबाय थाखादों, नाथाय आं सासे रोनावनाय सैमा फाग्लासो जाहैबाय नालाय जोंनि खोथाखौ सोर खोनासङो। आं थामनेलावबो होबाय दे जिबानन्द बसुमतारिया बिजनियाव जे जानाय जाथाय बेखौ एक्सिडेन्टनि मोनसे माखासे खाथायदोंमोन, एक्सिडेन्ट जादों होननानै, बाइक एक्सिडेन्ट। खिन्थु बियो एक्सिडेन्ट नङा, बियो मार्डार। आरो बेखौ जोङो मिथिबाय, गोबां सर्सनिफ्राय मोनबाय आरो ससियेल मिडियाफ्राव दा लिरबाय। बिनि माखासे जे बे जानाय नै बिदिजों जे बौनाय, सिखाजों दाननाय, मिथिबायना? सिखाजों दाननाय जे दागो नुबाय जों। जुदि बियो बाइक एक्सिडेन्ट जादोंब्ला हयथ' बिनि आखाइ आथिङावसो नांगौमोन, बाइकफ्राबो जे बायनांगौमोन, बहुद माखासे जानांगौमोन। दा जों मिथिनो मोन्दों ओइदिनखालि फुटबल खेला दंमोननो। फुटबल खेला जोबनानै बियो अबेबा हटेलाव हयथ' रायलायदों। रायलायनायनि उनावहाय सोरजोंबा एसे थरखा-थरखि जालायदों। बेखौबो जों दा माखासे सर्सनिफ्राय जों मोनबाय। दा बिनिफ्राय फैनायावनो बेखौ फल' खालामनानै बेखौ दाननाय जाबाय। आरो आं दा मिथिनो मोननायाव जाय बिथांमोनखौ हमदों, बै हमग्रा मानसिफ्रानो दायनिगिरिया बिसोरनोमोन। दा मानसिखौथ' हमबाय नङा होमबा? दा बिनि उनाव जोंनि एक्सना मा जागोन दाना? जों बर'फोरनि एक्सना मा जागोन? जिर' एक्सन, नङा होमबा? जिर' एक्सन। खिन्थु जों बर'नि जायगायाव जुदि बिथांमोननि सोरबा सासे मानसि जानाय मोननायसै, दा मा जागौमोन? दानो थाना गेहराव जागौमोन, माबा मोनसे हुलुस्थुर जागौमोन, बेखौ फासि होनो डिमान्ड खालामगौमोन, बेखौ फासि होनांगौ, थैयासि जोबफिसालाव जेलाव जोबनांगौ होननानै बिथांमोनहा लोब लोब ओंखारनानै जे बिथांमोना जाहैबाय मा गावसिनि मेजरिटिखौ दिन्थिगौमोन, जे फासि जानाय जायया उननि बाथ्रा, थेवबो बिसोरो गावसिनि मेजरिटिखौ दिन्थिगौमोन, नै जों खौसेथि दं होननानै। नाथाय दिनैनि तारिखाव इसिबां गिदिर जानानै थांनायनि उनावबो दिनै बिजनि हालामनि दिनै मानसिफ्रा मा खालामखो दा? ना ओंखारनानै धरना खारजुखुथि लाखो, बेखौ ना फासि होनो डिमान्ड खालामखो, ना बबेबा आनखि सोरबा माने बेखौ लिड खालामखो? रावबो लिड खालामाखै। थ' साननो गोनां बाथ्रा बिदि रायजो जानो। दा बिटिसिखौ सोर सालायो? जोंनि बर' मानसियानो। जों बै समाव आखायाव माने आइजें गैयामोन, उद्देश्यआ मामोन? बेफोरनोमोनथ' काहानिफ्रा, जे जोंनि बर' ड्रेसफोर गाननायनो, बर' दख'ना गाननाय, बर' राव रायलायनाय, बुहुत हेरेस्टा जाबायमोन, जोंखौ मानसि खालामो, नेवसियो, गादबो होननानै। जे बै समनिफ्रायनो जों गावनि सेफटि, रैखाथि, गाननाय जोमनाय गासैखौबो रैखाथि होनायजों लोगोसे जों गावनि हारिखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि बिर जोहोलावफ्रा आखायाव हाथियार माने आखायाव आइजें गैयानो थाङाखैमोन होनबा? निसय थांदोंमोन। मावलांबाय नामा दा? दिनै मानो दिनै दाउ अमाफोरबायदि बुथाराखै? दिनै बिजनियाव सासे, दिनै क'क्राझाराव सासे, मा जाखो बेफोरलाय? बेफोर मा? दा साफा हमनानै लाबाय, बियो दिनै बुथार जाबाय। मा बियो बर'नि फिसा नङा नामा? ना बियो UPPनिफ्राय गुबुन माखासे पार्टिनि मानसिफ्रा बेखौ जेबो नांजला, नङा होमबा? आरो बाहाय गुबुन माखासे माने लिडारफ्राबो, दैदेनगिरिफ्राबो बाहायखौनो नांसला, थैबाय जोब्बाय, नङा होमबा? मा एक्सन जाबावनांगौ बाहायलाय? जेबो गैला। दा बर'नि दुरबलथाखौ बेयावनो मिथियो। ओंखायनो आं दहायनो बार बुंबाय थादों, जुदि गुबुन जानायमोनब्ला, गुबुन सुबुंफ्रा जुदि दिनै बुथार जानायमोनब्ला, थाना गेहाव जासिगौमोन, धरना खारजुखुथि जासिगौमोन, फासि होनांगौ, बेखौ माबा खालामनांगौ होननानै, बे थैयासि जोबथेसालियाव जोबनानै दोननांगौ होननानै बुहुत माखासे धरना खारजुखुथि जासिगौ। नाथाय जोंना मा? स्रि। दा मा जाबाय? दिनै UPPनिफ्राय जेनेबा UPPनि दैदेनगिरिफ्रा दिनै FIR होबाय, माबा खालामबाय, नङा होमबा? जों बेखौ दा नुबाय। नाथाय गुबुन माखासे रायजो राजाफ्रा गासैबो आरो दैदेनगिरिफ्रा सिरि दा। सिरि, टटेलि सिरि। दिनै बिजनि ओनसोलाव, बिजनि हालामनि बर' सुबुंफ्रा मिथिगौ, बियो BPFआनो जा, बियो UPPआनो जा, थारैनो बे बिजनि टाउन एरियाया सोरनि दखलाव दं दा? बेखौ सोर सासन खालामो? बेखौ मिथिगौ, नाथाय बुंनो हाया। मानो बुंनो? दिनै बुंगोन, गाबोन बहन मोननाय नङा, ओरै हेन जालांगोन। थ' बिदिजोंनो सानफा एफा ओरै बारायबोगासिनो दं। बिसोरनि गोहोआ, पावारा बिसोरो बारायगासिनो दङ, बारायै। आरो जों अयथासार बांद्राय मोनसेयावबो जों जुदि बांद्राय अयथासार खालामोब्ला, आरो जोंनि बर'नि गेजेराव फिन आरो आखायाव आइजें दैग्रा जोनोम मोनसिगोनलाय नामा? साननांगौआ बेनो जाबाय दा। जुदि
जों जुदि खुनु इनिशिएटिभ लालाया आरो इनिशिएटिभ लालायनायाव जुदि जोंनि मानसिफ्रा सापर्ट होलायाबा सलुसना बोरै फैगोन जेंनाखौ बोरै सुफुंगोन दिनै बिजनिल' बाथ्रा नङा बियो दिनै बिजनियाव जादों बिजनिल' बाथ्रा नङा बेफोरबायदिनो बिजनि बायदि जेरै फिसा फिसा माखासे बन्दरफ्राव जायखौ जोङो बन्दर होनना बुङो जायफोर जेनेबा टाउन कमिटि दाबाय जे जायगायावहाय बा टाउन कमिटि नङा बाजार कमिटि जाबाय थ' बैफोरबायदि फिसा फिसा ओनसोलफ्रावनो गासैबो ओनसोलफ्रावनो बे बाजार खन्द एरियायाव नोंनि बै बायह्रानि बर'फोरनि दमा सोलिया बाहाय बे जायगायाव जाय रायजो जादों बेयाव जाय दखान बाजार होनानै हातगार खालामना लागासिनो दङ बिथांमोननिसो थासारि सोलियो बाहाय बिथांमोननि दमासो सोलियो नों आं बर'फ्रा जुदि माबा मोनसे बुंहैगोनलै बेथा दखानफ्राव लागाय हरजागोन माथो आरो नों जेबो एक्सन लानो हानाय नङा आरो बे गोहोखौ बे पावारखौ जों बर'आनो होदों नामदाखारि रायबाय था होनबाय था सावरायबाय था खिन्थु भुला जोंनो खालामदोंना जोंनि बिदा फंबायानो भुल खालामबायना जोंनि बर'नि लिडारफ्रानो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रानो भुल खालामबायना पावारखौ बिसोरनो होबायना दा बिसोर मालाय आगोलाव गैयामोन लासैनो बाराय दा फुरा हुलुस्थुर पावारखौ दा बिसोर मोनबाय जों बाहा हाबावगोन दा खिन्थु बुंनो थाङोबाथ' मा बिसोरो बाजार एरियानिल'सो मानसिफोर ना बिनिथ' सारिय'फारि सोरगिदिंथ' नोङो सोर दं बर'आनो दङ दा साननो गोनां बाथ्रा बेफोरनो ओंखायनो गोसोआव आं बिराद दुखु मोननानै दिनै बुंबाय आं मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा सासे आदसुनिबो सोद्रोमामोन जिबानन्द जायखौ राजा ना राजु होननानैबो मिथिना बुंदों बिथाङा जाहैबाय मा एबसुनिबो मोनसे समाव दैदेनगिरिमोन बिनि उनाव बिथाङा UPPLनिबो जाबोदों आरो नै एबसुनि दैदेनगिरि जानायनि उनावहाय आरो बिथाङा चिरां जेनाखि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननिबो गाहाय नेहाथारिमोन नामा बेखौबो जों दा मिथिनो मोनबाय दा बैफोरबायदि मानसिखौ हयथ' मा नोजोर लानानै बिसोरो दिनै बै एम्बुफ्रा मा खालामखो दा बेनिखायनो आं खावलायनो नागिरदों आं बिराद गोसोआव गाबखांनानै दुखु मोननानै आंनि गोबां भिडिअफ्राव आं बुंबोबाय आं बे बाथ्राफोरखौनो सरजाबबोबाय थादों मानोना थासारिया बिराद माबा जाबाय